Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो दाख्लै लेट जनक कुमार ब्रह्म बिथांनि न'आव थांनायावहाय सानैसो आगैमोन लोगो मोन्दोंमोन आरो ओमफ्राय लोगो मोननानै आंखौ बिराद अननाय होदों नालाय बेखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो अलरेडि स्टार्ट जाखाबाय आं दासान्दै इन्ट्र' भिडिअ होनो गोसो गैथ'वा इन्ट्र' भिडिअखौ आं एसे मोजां बावनांगोन बेखिनियावनो आं नोंथांमोननो मोनसे खोथा बुंनो सानदों जे IPL आथ' स्टार्ट जानोसैयानो आरो नोंथांमोनावबो जुदि क्रिकेटनि फारसे माने क्रिकेटनि फारसे एक्सपार्टब्ला नोंथांमोना क्रिकेट गेलेनानै नोंथांमोनाबो 10 crore रां खामायनो हागोन माबोरै खामायनो हागोन होननानै बुङोब्ला मोनसे प्लेयार स्पट एप होननाय दङ बेयावहाय नोंथांमोना क्रिकेट गेलेनानै बेखिनि रांखौहाय देरहानो हागोन आरो ओमफ्राय बेयावहाय इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय T20 इन्डिया केने मैदान होननाय लिग्सफोर जायो आरो बेयावहाय बेयावहायबो नोंथांमोना एन्ट्रि फ्रि नोंथांमोना बेयावहाय गावनो टिम बानायनानै गावनो माने चेलेन्ज खालामनो हागोन आरो बेयावहाय जुदि नोंथांमोना देरहायोब्ला 1.20 crore बोर्ड आरो BMW बाइक नोंथांमोना बेयावहाय देरहानो हागोन आरो लोगोसे गोबां गेम्सफोर दङ जेरैहाय स्नेक लेडार्स चेस सी फाइट ओमफ्राय आरो रामी बेबायदिनो गोबां गेम दङ आरो नोंथांमोना बेखौबो गेलेनानै नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो लोगोसे आंनि थाखाय गोबां मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय आंनि जिथु फेभरेट गेम लुड' बेबो दङ बेयावहाय आरो लुड'खौथ' बयबो गेलेनो मोजां मोनखायो बेखौ गेलेनानैबो नोंथांमोना रां खामायनो हागोन आरो बेयाव जिमानखिनि रां नोंथांमोना देरहायो बियो बेखौ उइथड्र खालामनो थाखाय नोंथांमोना बारा जिंगा दासि मानो होनना बुङोबा बे एकदम इजिलि उइथड्र जागोन ओमफ्राय आरो बेयावहाय जेबो गिनांगौ गैया नोंथांमोननि राङा सेफैनो थायो आरो बेयो 100% सिकिउर एप बेयो इन्डियानिनो एप आरो नोंथांमोना जुदि बेखौ डाउनलड खालामनानै गेलेयोब्ला बेखौहाय आंनि रेफारेल क'डखौ इउज खालामनो हागोन नोंथांमोना बेयावहाय होनानै दङ आंनि रेफारेल क'डआवहाय स्क्रिनाव होनानै दङ बेखौ इउज खालामोबा नोंथांमोना 200 बोनास मोनगोन आरो साइन आप खालामनायावहाय आरो आंनि डिसक्रिपशन बक्सआवहाय होनाय दंखायो लिंकआ नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै गेलेगोनखौ आं आसा खालामबाय गेमस्रि मोनखौ बरायदों जा माइनाव दख'ना स्टरनि बिगोमा मादैया मानो होनोबा आङो गेमस्रिनि नाम लायै बिराद दख'ना फानदोंना थेंकिउ आं नुखादों नोंजे गानदोंमोन ना माबानि एप्रिलनि कुर्टिनि दख'ना बेखौ गाननानै आं नोंखौ होनानै फाननाय जादों आरो मालाय गेमस्रि नामै दख'ना फानना बिजनेस खालामलायदों मादैया ओमफ्राय नै जोंहा आरो सासे दंबावलाय आं जोबोद गोजोनदों नोंनि दाम खालायनानै फाननो मोननानै आरो दिनैनि उनाव आं नुफेराखैमोन आरो दिनै नुबाय आं सोरनि दारै नुखो फकासनि थाखाय मोजाङै खेबनानै दे खेबखादों मोजाङै आं बे जारौनोबो होनोसै माबायदि मोनखो बिराद मोजां दख'ना फानदों नोंथांमोनाथ' दख'ना सोरनिबा मिथिखागोन होनदों मोजां फानमारो सब दख'नायानो दङ नोंनि दख'नायानो दङ देखायनो नागिरदों नै नोंनि नामजों फाननो नागिरनाय दख'नाखौ देखाय नै ला गेमस्रि दख'नाया मोजां जायो बेना क्वालिटिया बे मा कालार होनोलै मेहंदी कालार आं बिराद मोजां मोनथारो बे कालारखौ जेमाव मेहंदी दानाय बे आब'निया बिराद मोजां जायो प्राइसआ एसे बाराबाबो क्वालिटिया मोजां जायो ओमफ्राय दा बुंथ'ला आङो नामखौ गाज्रि बुंगोन माखासेया एसे क्वालिटिनि जायो आरो ना आं जोबोद गोजोनदों दिनै गेमस्रि आंनि दखानाव फैदों नालाय थेंक इउ आब' दा फकासनि चेनेलाव बयबो नायदो ना गेमस्रिनियावबो गेमस्रिनियावबो नायदो बयबो नायनो हागोन दखानाव फैदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबावगोन आङो नेक्स्ट टाइम दख'ना लांनोनो फैगोन आब'नियाव ओमफ्राय दिनैथ' नै जोङो बेलेगाव थांनो थाखाय प्रग्राम मोनसे लादों नालाय बेखायनो बारा टाइम गैला आरो नङाबाथ' रायलायबावगौमोन
so Bye bye. bye उनाव लोगो मोनसिगोन जेबो जाहोहरनाला दे जेबो नङा जेबो नङा मादैया मा बुंदोंमोन नोंखौ फैयोब्ला बेयावहाय न'आवहाय एवखां सावखां एकदमबारे मालाबा थांगोन औ मालाबा थांगोन मालाबा थांगोन दे मालाबा फै मंगलाजरा बासबारि मंगलजरा ना जों बे मंगलजरायावनो थांगोन दे औ मिन्थिया बेखौल' सिनायो थेंक इउ गिदिर खोन्थाथारोना नोंजों आंनिया गेमस्रिखौ फरायनो थाखाय आरनाइ बाइकल' फरायनो हायो ना मारैना आं सुदा मा होबावनो थेंक इउ आंबो नांखानो जाबाय नांथ'ला Thank you so much Mbak. Semoga video sangat tidak Anya. नै दहयो फार्स्ट खेबसे हाबनाय दखानावनो लाखांबायमोन आरो आङो बेफोर दख'नाखौ ओमफ्राय बाराथ' गैया गांसेल'सो दायो जोङो थांनानै हैना फैनो नागिरबाय आरो बिराद गोजानमोन लामाया बै दिनखालि मोनाबोनायखायनो बेनि नेक्स्ट दिना लेट जोंसार मुसाहारिमोननि न'आवहाय नेक्स्ट दिना थांनाय जाबाय आरो ओमफ्राय फार्स्ट दिना बे लेट जनक कुमार ब्रह्मनि न'आवहाय थांनानै फैबाय आरो जोङो ओमफ्राय आं एसे लोमजादों माथोखौ एसे सेन्स जानाय बायदि मोनदों ना एसे लोमजाफैबाय आङो माने लोमजादों माने एसेबां बिदि सिरियास लोमजायाखै आरो जास्ट माने बेयो मा होनो हाद्रि माबानानै आरो दै गुसु आरो दै सोलिना लोंनायखाय बिदि जाबाय आरो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन थाबैनो आरो जल्दि आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाहैबाय आं बिराद एक्साइटेड साननैसो उनावनो आं नेपालाव थांगोन जुदि नेपालनि सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायदोंबा आंखौ इन्सटाग्रामावहाय DM खालामबानो जाबाय मेसेज खालामबानो जाबाय